जोबोद रंजाथाव आरो मानो होनबा आं जेला आलायारनखौ खालामदों 86 आव 1986 आव बेनिफ्राय 87 निफ्राय आं गुवाहाटीयाव दंमोन बे समाव आसामाव एजिपि गभर्नमेन्ट गोदान गभर्नमेन्ट फैदोंमोन बे समाव बिराद जागरन आसामाव सिनेमा हला आसामाव सिनेमा हला खम 200टा मिनि सिनेमा हल नांगौ होननानै बिराद जेसेबां एसामिस फिल्म मेकारफोर दंमोन बिराद जागरन आरो गभर्नमेन्टआबो अके जों गोदान गभर्नमेन्ट जों खालामगोन होननानै आंबो बे समाव गुवाहाटी दंमोन आंबो बे जोंनि फिल्मनि टीमाव दंमोन जों रायलायोमोन चिफ मिनिस्टारजों रायलायोमोन बे जों मिटिं जाबाय थादोंमोन एकदम माबा माने 200टा सिनेमा हल जासिगोन होननानै मिनि सिनेमा हल होननानै बिराद जावरिनाय जादोंमोन आरो खिन्थु दिनैसिमबो एजिपि गभर्नमेन्टआ खननै जाबाय ओमफ्राय दिनैसिमबो 38 इयार्ससो जाबाय आरो खिन्थु 200टा हलनि मिटाव दाबो मोनसेबो सिनेमा हल खालामनो हायाखै आरो आसामाव दासिमबो खिन्थु नैबे दानि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि माबायाव प्रमद बर'नि आन्दाराव जे बे 4-5 बोसोरावनो जे दासिमबो 6टा कमप्लिट जाबायनो आरो खालामबावगोन 6टा जे मिनि सिनेमा हल खालामनो हाबाय बेनो मोनसे बिराद माने गोग्गा जानाय मोनसे बिराद मोजां आरो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय मोनसे गोदान मोजां खौरां आरो बे आं बेखौनो बुङो आरो जिहेतु जोङो बर' सिनेमाफोरखौहाय मिरु जिरु जाबोनायखौ नुनो मोनदों सार गेजेर खन्दआवहाय जिहेतु गोबाव सम मिरु जिरु जाबायनायनि गेजेरावहाय दिनै जे नैबे मिनि स्टेडियामखौ बिथां प्रमद बर' बा बिटिआर सरकारा जे लुफुंनानै होबाय माबाफोर बुंगोन नामा? नांगौ जोंना माने बर'आ दासिमबो माने जोंहा टरिंआवसो माने गामि थुम्बु खालामनासो देखायो बेजोंनो सोलिगासिनो दं माने फोथांनानै लाखिगासिनो दं आरो अनेक खस्थ' मस्थ'यै आरो दा जुदि नै दा 6टा जाबाय बे फैगौ बोसोराव बेदिनो 10टा जाथों आरो 12टा जाथों जुदि जोंनाव जुदि मिनिमाम 50टानिफ्राय जुदि 80टासो बे जुदि हल जायोबा होमबा जोंनि माने फिल्म इन्डास्ट्रिया बिराद गोग्गा जागोन आरो आं सानो फैगौ माने धरक माने 5-10 बोसोरनि गेजेराव बेदिनो 50निफ्राय 80टा बा 100टासो बर' सिनेमा हल जागोन आरो आच्छा दिनैथ' मोनसे जोबोद गोग्गाथाव मोनसे माबा जाहैबाय दिन बुंनो थाङोब्ला आं बिसेसकै बादि बे रामफलबिल आनसलिकनिखा ओमफ्राय दिनै आङो जोबोद मोजां मोनदों माने जोंनाव बेबायदि हल जानायाव ओमफ्राय जोङो हल गैयै समाव मोनफ्रोमबो सेप्तेम्बर मासाव सिनेमा रिलिज खालामनायाव जोङो रुमना फिल्डआव लाबाय थायोमोन बेवहाय जोबोद माने मानसि जायो दा बेखौ नायोब्ला जोंनि बे एरियायावहाय बेबादि मोनसे बिटिसि सरकारा मिनि सिनेमा हल लुफुंनायाव जोबोद मोजां जादों होननानै आं सानो औ जोंनि बर' सावथुना जोबोद दावगाबाय बेयो माने बे पर्यायाव माने जोङो नुबाय जोबोद गोजौआव दंसै दा जोंनि बर' सावथुन मुलुगा जिहेतु दिनै बेयाव सिनेमा हल बेखेवनाय जादों सिनेमा हल बेखेवनायजों लोगोसे सिनेमा हल गासै बिटिआर ओनसोलावनो जुदि सिनेमा हल जायोबा बर' सावथुन मुलुगा बेसेबांसो डेभेलप जागोन बेथ' आं सानो गासै बिटिसि हालामावनो जुदि सिनेमा हल जायोबा निस्सय सिनेमा बानायग्राफ्रा जोबोद मोनसे एनकारेज फैगोन ओमफ्राय मोनसे माबायाव प्रडिउसारफ्रा बानायनो गोसो जागोन ओमफ्राय माबायाबो जोंनि आर्टिस्टफ्राबो जोबोद माबा जागोन आरोखि मा होनो बारायगोन आरोखि आर्टिस्टफ्रा जायनाखि दा जोङो नुबाय माखासे आर्टिस्टफ्रा बिदिनो स्कप मोनाखै जोङो प्रडिउसारफोरनिफ्राय मोनसे सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोन्दों फिल्म दिहुननायाव जेसेबां खरसा जादों बेखौ फैफिना ओमफ्राय माखासे फाइल्स जायो बे बेलायावहाय जा हल थायोबा सिनेमा हल थायोबा मोनसे सिस्टेमेटिक मोनसे श' जायो बेनिखायनो जोङो आसा थियो बे सिनेमा हल दिहुननायनि माबा बेलायावहाय जोबोद मोनसे माबा जादों आरो मोजां जादों जिहेतु बिटिआर सरकारा सिनेमा हलखौ लुनानै माबाफोर बुंनो सानदों बिटिआर सरकारखौ आं दिनैनि दिनाव बाख्नायनो लुबैदों माने जोबोद गोबावथारसै जोंनि बर' माबायावहाय फिल्म माने माबा जायैया ओमफ्राय बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो जोङो जे बर'फोरनि मोनसे फिसा ओनसोलावबो जे मिनि सिनेमा हल मोनसे गायसनगासिनो दङ आं मिथिनायाव दिनैसिम माने गंबाया अलरेडि कमप्लिटेड जाबाय आरो जाबावगोन मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोंहा प्रमद बर' सारा बेबादि लुफुंनायनि बिथांखि लादों बे जुदि बिथांखिया जाफुङोब्ला निस्सय बिथांमोननि जायनाखि मावनो लानाय बे थांखिया जोबोद बाख्नायथाव आरो